भिडिअ सोदोंबा आथिं ओंखाराखै माथो ओंखारनाङा अमा बेदर मोनबावबायसो अमा बेदर आयौ खयथा जाखो ओंख्रियानो थोरसियानो बुंजोब्बाय ओमफ्राय आं नाखौ जाबाय जानांला मामि बेहाबो गैला हेल' लोगोफोर आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना ससे आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो मोनासिम मा देखायनो हायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनाथ' भिडिअ फुंनिफ्राय बेलासिम मोनाजासिम जाखायो स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय जोंहा आइयाबो सफैबाय आरोना लोगोफोर मैया सफैदों गुवाहाटिनिफ्राय स' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो जागायनोसै थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नै जोंहा दिनै बिथिंजाय गेन्द्राया मा संदों फुङावनो टमेट'जों ना गोरानजों बाथोन एवनो नागिरदों आरोना दायो बेखौ गेन्द्राया संगासिनो ना गोरान होगोन नै ना गोरानखौ एवनानै लाखाबाय बियो ओमफ्राय आङो आलुजों मटरजों हाखांबाय आरोना हानानैबो सुखांखाबाय ओमफ्राय गेन्द्राया संलांखानोसैनो आं बुंदोंमोन दायो सानसुआव आं संसै दायो ओंख्रिया दंखायो होननानै संलांखानोसै जानानै संबाय आरोना ओमफ्राय आइया नै गुवाहाटिनिफ्राय फैनानै अमानो आदार दानख्रुबगासिनो आरोना लोगोफोर नै अमानो हैनो थाखाय आदार नैबे अलखौ दानख्रुबनानै रुनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गेन्द्राया बिथिं संनाय खावनाय बेस्थ' लोगोफोर नै आइया बिथिं दानगासिनो जा साइस नुबायलै गेन्द्रा खर' लोबखांबाय दुगैखांबाय आङो दायो दुगैखांबाय फुङावनो ओमफ्राय खर'बो लोबदों आरोना लोगोफोर नै दायो ओमफ्राय खानायखौ एसे बुस्रिना लानोसै आरोना फिसाजोआ अन्थावथाव माबायदि थादों नालाय आंना उनाव खानानै खानायखौ खाथुमनानैसो लानोसै आं दुखांबाय आइया ओमफ्राय अमानि आदार अल गोदागासिनो दङ गेन्द्राया ओंख्रि संदों ओमफ्राय जि सुनांगौमोन सुला आङो दुगैखांबाय दहाय सुनो बादों दिनै सुला गाबोन सुनोसै आलुजों मटरजों भाजा नै जागोन र'मा फिसाजोआ ओंखाम बिबाय ओंखाम खुरनो नागिरदों आं खुरग्रोनि र' मोनगोन मा र' मोनगोन ओंखाम खुरनि र' जोंहा नै बिमा फिसा दासो सिखारदों ओमफ्राय आइया फैबाय आरोना लोगोफोर न'आव ओमफ्राय अमानो गामियाव आदार हैनो थांबाय ओमफ्रायो जोंबो थांफागौमोन फुङाव जोंबो थांनायनि रायज्लायदों आरो जमा थांगोन होननानै ओमफ्राय थांनो टाइमावनो माया उन्दुनानै होबाय ओमफ्राय जोङो थाङासै ओमफ्राय आइया दायो हारसिं हैबाय आरो बाबा गैया खालि बाबा गैया बाबानो आबैसो जाम्बि माथाय थालिर माबानि जाहाजि थालिर मोनदो माबाया जाहाजि मोनदो एसे औ जोंनाबो थालिर बेगर गोनां मोनबाय खोमा ना आइ आं बावथारदोंसो मारै ओंखारदो बियो ओंखारलाय आइ फिसा बाबा माखौ आमोननो बिदि गेलेनायदो ना सायदों ना बायना लाबोदों सायखानाय नायालाय नै बेफोरखौ गाराना बिसोरो सायफिननांगौसै हा थायोना बिदियाव हाथाय आरो जानो मोजां अमा बेदरबो लाबोदों अमा बेदरखौ मानो जेवगोन गावखौ जोबनोसै बेखौ जानोसै बेदरखौ बैखौ नाखौ जानो औ रुनानै लाग्रोबाय दैयाव ना एवदों ना थाइगिरजों जानोसै ना थाइगिरजों जानोसै नाखौ अमा बेदरजों आलुजों भाजा ओमफ्राय नै मैगंबो लाबोदों गोबां जानोमोन दा मोनायाव जानोसै नाफोरखौनो
मायबा मायबि थुलसिनि लाफा माबा माबि लागायनायनि दा मोनायाव जासिगोन। आइमोननियावबो थुलसिनिया दं नामा? आइमोननि बारियाव थुलसिनि दङ। नंगौ। औ। ये आयौ गोजा गोजा बानलु गोजा आइया बन्द' खालामनानै गाबलायबावदों। थाइगिरा मोजांथार गुफुर गुफुर साफाथारनो। गोदै थाइगिर एबाना थाइगिर बिसोरनि गोथां जाग्रा थालिरसो बियो। लखब सावखानोसै जोंना होख्लाय। बिस' आयु बिट गाजर पियाज खाजि जानोसैलाय। बानलुखौ बाबाय स्राय गारनाय खारगारखाय। नाजों थाइगिरजों दङमोन अमा बेदर फाजायानो। मबाइलाव मारैबा फुरगेव गेव नुयोहाय अमा बेदर। बाबाय जागोन ना जाया? जाबाय नै जों जादों नोंहा। औ बाबा दं नै बावलायलांबायसो। जाखांनानै थेङा गोखैखौसो दौदों बेनो। नांला जादो नों। नांगौनो आलु दं हानदे जानांला मामि। बेहाबो गैला जालायो। जादो दे। खारदै माबा थाइगिरजों नाजों ओमफ्राय अमा बेदर बेयो टमेट' ना गोरान गाजर। आइजों बाबाजों जाग्रोबाय आरोना ओमफ्राय गेन्द्राफोर फैबाथ' जोङो जानोसै। ओमफ्राय मामिनोबो दहाय दौग्रोखादों आङो। ओमफ्राय दायो आइमोना जाखांबाय आरो मामियाबो जाखांखाबाय। ओमफ्राय दायो आंहा गेन्द्रा फैबा जानोसै। फैगासिगोन बारा 1:30 जाखाबाय। माबा 1:30 लायनो 50 2टा जाखानोसै 150। बाबाया बोरै मा बाबा फैबाय बाबा। आं थालिर जादोंमोन आरो नै गाहा जाफालायबाय। ओमफ्राय थालिर गोथां मार गोथाव मोनो आं जानो। दहाय लाबोनायमोन थालिरा बेखौ जादों दानि हानानै। नोंबो जादों ना? हर आंनो एसे। थेंक इउ होनलाय। थेंक इउ होनलाय देनाय। थेंक इउ होनलाय। थेंक इउ थेंक इउ होननाया थेंक इउ होननाया आइ सना आंनि फिसा हिन्जाव थेंक इउ देलाय मा थेंक इउ होनलाय। थेंक इउ दाखोर खालामजोब्बाय। नै आब' जबानि आंना लिपस्टिकआ जालायबाय गोजा गोजानो। आब'आ मालाय फुननो हाया जाहैदों गोजा गोजानो आब' जबानि ब्लगआ। ओमफ्राय आंहा नै देनजार गोजा गोजा फुनखायो। माबायदि नुदों आब' ना जोंहा देनजार। आं बेलेगखौ गारगोन देलायनायखौ ओमफ्राय लिपस्टिकखौ गारनो हाया आङो। ओमफ्राय आब' जबानि ब्लगआ फुननो हाया जाहैदों आंनि बायदि गोजा। ओमफ्राय आंहा फुनदावबाय थायो नालाय बेखायनो मैयानि ब्लगाव होनदों आरो आब'आ गावनियाव। ओमफ्राय आंहा कमेन्टआव हरलायबावो
आंथ' गोजा नङाबा फुननोनो बायो होननानै ओमफ्राय आङो नर्मालबो लिपस्टिक फुनाबा आंनि मोखांखौनो आङो नायनो बायो नोगोद लेथ्रा मोनो आङो फिसाजोआबो दानिफ्राय नायनानो आङो बेलेग देलायनायखौ गारगोन लिपस्टिकखौ गारनो हाया आरो आं एसेबाबो लिपस्टिकखौ टाइम गैयाबाबो स्ट्रेट होखागोन आरो लिपस्टिकखौ गारनो हाया लिपस्टिक गैयाबाथाय गावखौनो आमाव माव मारबा जन्दिस जानायसो मोनो आङो थेंक इउ होनलाय थेंक इउ फैसिगोन खोमा बिफायाबो नाहरनि र' दसे बाबा फैबाय नामा फैयाखै दाबो बाबा होन बाबा मा जायो नों बेखौ बाबासो दा बाबा होन बाबा थेंक इउ होनलाय बाबाखौ औ आब'खौ थेंक इउ होनलाय थेंक इउ बाबाखौ थेंक इउ होनलाय टमेट' ना गोरान मैदुफुल ओमफ्राय दालि गाजर आलु मटर थोरसोन बुंजोबलायबाय ना जाबाय नै मा होनो नाजों थाइगिरजों थाव नांगौ नामा नो अमा बेदर मोनबावबायसो अमा बेदर आयौ खयथा जाखो ओंख्रियानो थोरसियानो बुंजोब्बाय ओमफ्राय आं नाखौ जाबावलासो आं ना जाया नों लांदो बेखौ गोबादों रेडि खालामखाबावबाय नै आइया गोबाब ओंखाम जाखांजोब्बाय मुलि जाहैसैलायबाय थिगसे जानानै लिपस्टिकानो नांलालायबाय लोगोफोरा ओमफ्राय आङो उनाव भिडिअआवसो नुफिनदों आरो ना नै आंना लिपस्टिका गाहायाव नांफैलायबाय आरो ना लोगोफोरा उनावहायसो नुदों आङो मुलि जानोसैलाय जाखांबाय लोगोफोर थिगसे जाखाबाय ओरैबायदि बुरजाखा ओंख्रियाबो माने फुंनि संनाय सानसुनि संनायानो मोननै जादों आरो फुङाव दहाय संनायफोराबो दंखाजोबोमोन आरो माखासे ओमफ्राय दानि संबाय नालाय बेखायनो ओंख्रिया डाबल जाबाय आरो फुङाव संनायनि सानसु संनायनि ओंखायनो बुरजा जाबाय आरो ओंख्रियाबो दायो ओमफ्राय संनो थाखाय आइया लाफा गोबाब संनो थाखाय रेडि खालामनानै दोनखाबाय आरो दायो आइया संगोननो बेखौ रेडि खालामनानै दोनखाबावबाय आरो ना हरनि दायो जोङो दसे जाखांनानै दसे थाबाय आरो ना ओमफ्राय मामियाव लुखुसु थाथारा ओमफ्राय बेखाय एसे बेरायनोसै आरो ना जों दायो बै जोंनि न'नि ओरै बे जेनेबा न' जाबाय दा ओमफ्राय बै जोंनि ओरै सानजाथिंहाय एसे बेरायग्रा जायगा दं आरो ओमफ्राय जों बाव दा बेरायहैनो नागिरदों आरो ना लोगोफोरा आइजों देलायखांबाय जोङो दायो थांसै खाथिखा जोङो बेयाव थास' खननानै थास' मा होनो थास' दाननानै लायो आइमोना साम' खनहैयो ना लायो ओमफ्राय बिथिं थांनो नागिरदों जोङो दायो जों थांसै आरो ना ओमफ्राय दायो देखायनो नोंथांमोनजों बबेजों बैजों एसे टार्निं गिदिंबानो ओरै थांबाय ओइथिं सानजा जाफिनबाय आरो ना ओइ नै आइया फैगौ जों दायो थांसै ने मामि नै ओरै हाबसै बेजों हाबबाय ओरैजाय ओइ गारि गोजाया जोंनिया ओरै फैबाय नै बिजों हाबबाय लामाया हो खांख्राइ जों दायो थांसै बेरायनो ओमफ्राय नै जों मेला जाफैबाय थाग्राया नै बेयावनोमोन ओइहायनो एक्सप' जाबाय थाग्राया नै नुहुरला दा जों हायथु जाबाय ना मानसिफ्रा जोंनि न' खाथिनि न'आ आयौ माने फट' खोलायदों गावनि फट' मालिकनि औ जोंनि खाथिनि न'आ बेनो नै आंबो नुफेराखैमोन नै बाहाय ना फिसियोमोन बेयाव गैला दा मानखोनायाव खांग्रा थौनो बेरायखाबाय आरो थौ होनबावबाय आरो बे मा बुस्थुलै आयै ओइ दा थार्म'खल सुना होदो आरो खाजौ बिफाङाव बे गेटआ सरस्वती फुजानि अ नै भाइ स्कुल दङ ना दिनैसो भिडिअ लाफैबाय आं इथिंजाय जोंनि साइडथिं
सानै हिनजाव लोगोआ दङ दिनै बाथाबारियावनो दयो माबा थाबाय था नै जों लामा खोनाय दङ ओरैबायदि गोजौखा आइ सिंग्रा मोनहैगोन ना बे लामाया सिंग्रा बाजार मोनहैखागोन आरोना बेजों डाइरेक्ट सिंग्रा बोरिमाखा मार गोजौखा गाखोनो हालाय लांला जोंहा ओमफ्राय दैमायाबो इथिं नै आइमोनना लांफैग्राया दाख्लै साम' लांफैनाया मोजांथार नै जोंनाव जायगाया दा बैथिं लाबावगोन र' आङो ओइजों बरमा बाजार मोनहैबाय ओरैजाय थांबा ओमफ्राय ओरै सिंग्रा बे लामाया जाबाथाय सिंग्रा थंब्लेट जाबाय ओइ नै ओमफ्राय जोंनि खाथिनि न' बिल्डिंआ नै ओइ अमाखौ मानै बायनानैसो भिडिअ हमदो जोङो एख' थुनाङा बेयाव भिडिअसो होदोंबा भिडिअसो होदों आथिं ओंखाराखै माथो ओंखारनाङा बे सेंग्रा सिख्लाया बबाव थांमारखो फिसा बबाव गाखोखो मालायबा बे जाबाय जोंनि मरा फागलदिया दैमा बिराद खुन्थाइ दङ जानो ओइलाय फिथाइ दंसोगारो ओइ गोखाथ' आरो जाया गाबोन ओइ दय लाबनो गोखाखौ बार खालामनानै सोरबा सोरबाया बिजाल बिजाल ओंखारैनिया माबाया माने मिथियो बेयाव अमा दङ सिबिना बिजाल बिजाल जायो आयौ माथो मोननै सरस्वती आयौ इसोर आंनि बेखौ गोरों गोरा खालामदों सरस्वती बिमा दैमाया बिराद बुरजा फरिनानै नोगोर गिदिर जायो बेयो दैज्लाङाव ओरै लोमजोबफैयोना ना मोनजायो जों बे दैमानिफ्राय गाखोलांनायखौ दाख्लै साम' गोलाव लांनाया नै खनफैदों आइमोना ओइ गैमारलालै आइ ओइलाय फैमार अमा जानानै फुंबाय फुङो आंबो दामानि कन्टिनिउ मोना ओंखाम जाबाय थानाया दुद्रु गेगेसो मोनलायबाय